आं एसे माने बानलु खाफैदों दा नैबे बानलुखौ एसे खानि आरोना बानलु नङाबा एकदम जाया ओंखाम जानो हाया आरोना बानलुखौ एकदम नांथारगौ तो एसे बारियाव हाबफैबाय मोनाबाबो दिनै बारियाव एसे हाबदों आं नै ड्रेगना मोनबाय फिसा फिसासो माने देराखै आरोना तो नैबिथिंजाय थाइसे दङमोन गिदिर बेबो दिनै खाजानाय नङा आरोना मोनबाय मोननायालाय गाबोनफोरसो खाजागोन बे साननैसो आरो सान्दुं बेबायदि गैयाना अखा हागासिनो दं लाइआबो एकदम बुसोजोब्बाय ओरैबायदि सिङाव होना होदोंमोन तो बिबारफोर दङ नामा एसे नायनि प्लास्टिक सोनानै होबा मोजां जायोलै नै बिबाराहाय फिथाइ जासिनो आरो बे लास्ट बेनिफ्राय गैलालै गोथां दंलाबायो नै बेहाय मोनसे सोना होनांगौमोन प्लास्टिकखौहाय नैहाय प्लास्टिक नांगौ नै फिसा फिसाथार एकदम देराखै आरोना देरस्र'नो हायाखै लास्ट बियो खुलुमबाय बयनिसिमबो गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना तो आङो दिनैहाय ओरैबायदि मोनसे बुस्थु लानानै फैदों लोगोफोर मिथिखायो गोबांफोरा बेखौहाय बेबायदि इउज खालामो आरोना तो बुस्थुआ बोरै जागोन आङो बांद्राय इन्टारेस्टिं मोनाखै साउन्डखौ माबा एसे थेरनाय बायदि मोनदों आरोना आंनि मबाइलावसो बेबायदि एडजास्ट जायासै नामा आं बेखौ मिथिला तो बांद्राय दामबो नङाना तो क्वालिटिया बारा मोजां जाया आरोना साउन्डआहाय तो जियानो हक लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन बुस्थुआ मोजां नङाबा आङो माने सोलायफिनगोन आरोना बेखौहाय तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय लोगोफोर माया मोजां जायो इउज खालामफेराखैना तो दिनै फार्स्ट टाइम बेबायदिनो इउज खालामबाय माबायदि जागोन बे माइकआहाय तो माइकनिबो एसे गोनांथि जानानै फैयोना माइक नङाबा नैबे मबाइलाबो माने एकदम बोराय मबाइल खामानि होआ तो बेनि थाखायनो एसे माइकखौ लागायनाय जादों आरो तो जियानो हक लोगोफोर निस्सय नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै नुदों जानांगौ ना तो जिथुनाखि आङो मोनसे बेबायदि फट' बेहाय होनाय जादों तो बे फट'आ जाहैबाय जोंहा बेबायदिनो जोङो निउसाव मोनखानाय तो जोङो मिथिनो मोनखादों बेबायदिनो नैबे ना तामुलपुर साइडआवहाय तो बेबायदि मैदेर हाग्रानि ना तो बेबायदि हाग्रानि जुनारजोंहाय बेबायदि बुथार जादों होननानै जोङो खोनानो मोनदों तो नंगौ आङो माने एक्जेक्टलि बेबायदि मिथियाखैमोन आरोना तो बे साइडनिफ्राय जे बेबायदि जादों खिन्थु निउसखौ मोननायनि उनावहाय आङो सानाखैमोन माने नामखौ आङो एक्जेक्टलि बेबायदि मोजाङै मिथियामोन नालाय तो जेन हक थाङै थुङै बेबायदिनो मानसिखौहाय सिनायोमोन जाहैदों आरोना तो आङो सिनायोमोन बेनि उनावहाय दिनै बेबायदि जाथायखौ हरखाब खोनानो मोननानै एसे दुखु मोनदों आरो तो जोंनि ओरै नाग्रिजुलि टि स्टेटआवहाय बेबायदिनो गोबां हाग्रानि बेबायदि जुनारफ्रा फैयो आरोना तो गेजेर गेजेर बेबायदिनो फैनानैहाय बेबायदिनो थांफिननो होजाबाथाय बेबायदिनो फरेस्टारफोराहाय ना तो बेबायदि होनानै हरोब्लाथाय थांफिनो आरो तो बिनि उनावहाय आरो बेबायदिनो फैफिनो गोबां बेबायदि फैबाय थाखायो तो खोनाबाय थायो माब्लाबा बेबायदिनो जाथायफोर जाबाय थानाय आरोना तो आङो एसे सिनायनाय हिसाबै माने बेबायदि दुकानावहाय फैबाय थायोमोन दुकान बेबायदि दङमोन आरोना तो दिनैहाय एसे खोनानो मोननानै आङो माने दुखु मोनदों निउसावहायबो मोनखानाय नालाय बेबायदि बैसोआ जानायालाय 60+ बेबायदि जाखाबाय आरोना तो 60+ जायोब्लाबो जोङो 60+ सिमावहाय एथबां माने थाबैनो बेबायदि रुंसारि जाहैनायनि इमान माबा थाया आरोना तो एसे माने थांनानै थानायनि एसे माबाया थाबावो समाहाय खिन्थु उपाय गैया ना बेबायदि मोनसे इन्सिडेन्ट जाबायब्लाथ' आरो मा बुंनो माने दखानावहाय बेबायदि लोगो मोनबाय थायोमोन तो आङो बिनि थाखायनो एसे माने
दिनै खोनानानै दुखु मोनदों आरो लोगोफोराबो माने बेवहाय खिन्थाबाय बे दखानिया बेबायदि जादों होननानै ओमफ्राय एक्जेक्टलि निउसावबो मोनखानाय नालाय बेनिफ्राय आरो माने कनफार्म जाबाय आरो माने गोसोखौ आं एसे माने दुरबल मोनदों दिनैहाय बेबायदि माने सानै गाहाम ना खेबसेयावनो बेबायदि बुथार जायोब्ला एसे दुखुनांथाव जायो बेबायदि थैनो गोनां जायोब्ला ना तो लोगोफोर मा बुंबावनो आरो बिनि सायावहाय जाय मानसिनि जिबनावहाय गोबां बेबायदिनो इन्सिडेन्टफोर फैयो सोरबाया बिदिनो एक्सिडेन्ट जानानै सोरबाया बायदिसिना ना तो थास'लाइनि दै बायदि आरो लोगो मोनबाय थायोब्लाबो मानसिनि जिबनाहाय आरो बिदिनोसै आरो ना माबे समाव मा जायो रावबो जेबो बुंनो हाया ना दिनै जोंबो दङ गाबोन समफोर बेबायदिनो फैबाय थानायखौ जोङो रावबो जेबो बुंनो हाया माबे समाव मा जायो ना जियानो हक लोगोफोर आङो दिनै बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेबायदिनो आङो जास्ट भिडिअखौ दिनैहाय बेसेखिनिखौनो आं लानानै फैदोंमोन आरो तो बिदिब्ला लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननो सेस्था खालामगोन आपडेट्स लानानै फैगोन बेबायदिनो गोजोन्थों बाय